खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि प्रसेनजित नार्जारी जिल्ला धेमाजि लासो सिमेन्ट चापरि गामि मानिकपुर आं आहमबारि बाथौ इंराजि फरायसालिनि थाखो 10 नि फरायसा मिरु बाथौ लाइमोन आफादनि दैदेननाय आरो बाथौ बिबुंसाराव फोसावनाय बाथौ थान्दै फरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो आवगायदों। बे बादायलायनाय हाबाफारियाव बाथौ थान्दै बिजाबाव थानाय बाथौ आयदाखौ आं फरायनो लादों। बिलाइ 18 जागायबाय बाथौ फैलाव बिलाल लाथानि सोरजिसुमा गुमुरा जोबोद आबुर गोनां जोबोद सोमोनांथाव मोनफ्रोमबो जिब जिबि बिफां लाइफां सोमजिनायनि गुदिखौ सं दाननानै नायोब्ला नुनो मोनो। बेवहाय मुंसेबो नागारजायै मोनबा बेसादनि थुबुर दङ। बे गाहेला जिरादानो जादों हा दै बार सान अखोरां। जोंनि बयनिबो देहाया हानिफ्राय सोमजिनाय आदारनिफ्राय महर सोलायनाय सोदांनाय महर मोगथां मेगनजों नुजाथिनाय गासैबो महरा बेनि सायावनो सोनारो। बेबादिनो जोंनि देहायाव थानाय थै खान्थै दै बायदि बायदि लाव लाव बेसादफोरा दैनि महर। बे जिरादानो देहा मोदोमखौ गोरा गुरै दाफुंनायाव हेफाजाब होयो। मोगथां मुसुखानि गोथां देहायाव मेगनजों नुनो मोनै मोनसे रेजें बेसादा जोंनि खुगा आरो गन्थंजों हाबलाय ओंखारलाय खालामबाय थायो। बेनि मुङानो जादों हां। बे हांआ बारनि न'से महर। हा दैजों दाजानाय हां एबा हाबलाय ओंखारलाय जानाय देहायाव गुदुं बिदुङा रोजोब जाना थाबावो। देहायाव नांगौबायदि दुङा सुङा थाबाय थाग्रा बे बिदुङा साननि न'से महर। बे बिदुङा नांगौनि एसे बारा जायोब्ला रावनिबो देहाया थांना थाया थैयो। इसोरनि सोरजिखौ बेनो हमथायो। बेबादिनो जोंनि देहानि बयनिबो थाथाय महरा अख्रांनि रोजोब महर। बयनिबो देहानि महरखौ लासै लासै खुदैलांबाय थायोब्ला बे जोबथारनायाव बिन्दो महराव थाहैगोन। बबेखानि गोथौयै नायोब्ला जोंनि बयनिबो उजिनायनि गुदिया बे थरथिं बिन्दोनि सायावनो सोनारो। बे बिन्दो महरखौ फुवारलांबाय थायोब्ला बेनो अख्रांमा महर सहैयो। बे गासै बिथिंखौ गोथौयै बिजिरनानै नायोब्ला नुनो मोनो गमामायै हा दै बार सान अख्रांनि बबेबा मोनसेखौ नागारनानै जेबोआनो सोरजि जानो हाया। बेनिखायनो सुबुंनि गाहेला सोरजिनि गुमुर संदानगिरि आफा बाथौ बोराइ सिबियारिया बे मोनबा बेसादनि गुमुरा जोबोद गोथौ होननानै बुंलांदों। बे गोथौ गुमुरखौ बेनिखायनो बा गोथौ बाथौ बुंनाय जायो। नखरनि साहा सानजा खनायाव आरो रायजोनि थानसालियाव सिबिनो खुलुमनो थाखाय थसे औवाजों 18 जरा खुन्थिया गंबा खामि आरो गंथाम सेरेनजों हेबनाय महरखौ बाथौ बुंनाय जायो। बे खामानिखौ जों बयबो बाथौ दुमनाय होननानै बुङो। मानोना बाथौ दुमनायखौ सोरजिनि गासै गोथौ गुमुर बिजिरजोबनो हानाय बादियै थाथौ बहा महरै हेबनाय जायो। सिजौ गायनानै बाथौ दुमनाय जायगाखौ बेबादिनो बाथौ बिन्दो बुंनाय जायो। एसेनोसै।